tabuk sung paisa baike tola sikor thik chetuang phol community gana o aron kaisa ground no tini oro kaisa kotor sabjunal no hoite goria ter songjak nai o goria tero tini oro ogrestar tei superstar tei oro samung kwbangma no tongo tabo oro tanglai tongo state saring ni bagui phatarok hoto dogan ni singo tabo khaija oro oro samne rok tongo borok samne tongo tabo oro penlak tanglai tongo kaham kaham khai sarigoro samung nai ओमफ्राय नाय माना oro haksal sampani joto phaiyi o samung no जों नायलायनाय सारिगोबो ट्रेक ट्रेक ओमफ्राय दाबो आं बर थिक बसाजाक जेरनि पेनेल स्टेट सागावा बसाजाक न केनरनो जों सारिगो तो सिनि कक्टिभनि बिसिंते सिगनल तो प्रोग्राम खुंनाय न अग्रस्टार सुपारस्टार ताई oro jado कलेजानि सामुं ताई मामिता मोसामुं ताई कोरिया डान्स oro tongo ओमफ्राय न नायफिमानो सारिक दुइटानि सिमुं सेंजाकनाय दुइटा रग हयतो आसु बरक बांगला तामंकाय ताबुक तो बिसिबा खर से बांखुगुबा खरनो बिसि बरक बांनाय ओमफ्राय 9टा 10 हयतो हयतो प्रग्राम सेंजाकनाय ओमफ्राय आसानि तो मामिता लेबंगुमानि निनि तयार गोरिया मोसामुं गोबां तंनाय र ओमफ्राय जों नायलायनाय नरनो संफुंनाय दा फाइमियां तनाय रक नायदि YouTube ni bisingti nara bo nugui manano tinini o tola sikol sabjunal bailu ajijak or je kaisa goria ter belek kotor goria ter o goria ter tabuk songjak tong ngi singyang ro kisa thangi ter nailene tabo gunata da ni gunata to le abang thang tongo yang go ngasing dogan nong sing kisa nailene tabo जों दखान किसनालायनाय ताबो दखानाव नबे मानखा ओमफ्राय रयको साबजुनाल चेयारमेन ताखौ सुभाष देबरमा बयबो मालायखा जों बबायनो ककथाय थाइनोबो सालायनाय ताई आं तला दिगेबो दखान तंनाय यांबो दखान तंगो बेयाव ताबो बरक नियाखौ थांनाय बरक तै इच्छा दुइटाना हयते रंगो बरक ngै थांनाय जों ताबो अर नबे मानखा यांबो तंगो दुकान थांनाय दङ दाबो मोसांलाय द्रप ओमफ्राय तो नरनो फुनुका ताइसो नायलायनाय तिनि अर गोरिया तेर कायसा माने बबनि बिसिंथि खलायजाखा गोरिया तेर हामबाय मिडिया दाखुनो जों तिप्रामथा एडिसि हाफां फाइमानि सेमिनो प्रत्येक बसरनो सिनि बबाग्रा साका प्रत्येक साबजुनाल भित्तिक गोरिया तेर खलायजांनाय हिनो ओमफ्राय अब बबाग्रानि कक बायनो जे ताख्लाय बिसिबो थांनाय बिसिनि हाय गोरिया तेर हायनाहाय जों तुलासी कक साबजुनाल कमिटि थेके लायना बागै तिनिनो गोरिया तेर रोंनाय एंका अबन बागिनो सिनि र दुगान लायना रक फाइका सिनि जत मेलानि बागै जत एरेन्जमेन्ट खालायजाखा एंका जों प्रत्येक बसरनो महाय खाय थांनाय जों बबाग्रानि नाहार मुंबाय जों सिनि कालचार सिनि आगिनि तमुं चामुं अबनो रमनारना बागै सिनि बबाग्रानि जे दागि मुंबाय अ कालचारनो जों रमनारना बागै प्रत्येक बसरनो प्रत्येक साबजुनाल भित्तिक जों गोरिया तेर खालाय थांनाय मुजे खायजमान थाइनि मुं हयतो तामो अबंखाय जों तुलासीकक बाजारनि जे गाना बरनो सिनि तुलासीकक साबजुनाल अफिस थायानो जों मेला खालायथों ओमफ्राय अर तिनि जे प्रग्राम बो जे गोरिया तेर नगराइंगै नारवाइंगै फाइ माजा फाइनाय साबो अर माजा फाइना सिनरथ नगराइं मानजा फाइनाय सिनि साबिस आश्रम बारियाव कप्लाइं थांजाक सिनि बरम गोनां अनिमेश सार ब दाबुक सिनि तिप्रामथानि लिडार अफ अपोजिशन ब फाइनाय तै हालहालि आश्रम बारिनि सिनि एमडीसी बरम गोनां अनन्त सार ब फाइमानजांनाय तै सिनि जुनालनि चेयारमेन बरम गोनां बिशु सार फाइनाय तै जुनाल भाइस चेयारमेन बरम गोनां ककेश सार फाइनाय एंके तै सिनि सब जुनाल कमिटिनि जत आदं सं फाइबायनाय तै सिनि साबिस आश्रम बारियाव
आश्रम बारिनि जे जोंनि ससियेल वार्कार बर' फाइमान जाफैनो अरबो जे तिनि गरिया तेर खालामनानै बिसिंति अर ताम ताम मोसामुं रोसामुं आबा हेरखं जोसा मुं मोसामुं तो जोंनि गरिया मोसामुं दंनाय दै किसु जोंनि अर्केस्ट्रा पार्टी रक फाइनाय o bisinti je haksa sampani joto lukorongno nongtabuk sarik nainani bagui bo hirok koinai nang khoroksa subjonal ni chairman ongai नायदो जों मेलानि बागैथ' जतन आयमुं खालायखा ओंखाय जतन सुस्थ'खाय फायै मेला नायै शृंखला भाबे तंगै नायथांनानै ओंखं ओंखाय फाइनाथ' केमनो मानाया जाते शृंखला खायै गाहाम गोरोंखाय फायथं थांथं अबनानै गोसान sawi nangui phegui walayatei kasang kasang khai naithangnaनै ni koimung abo अबना अनफायनो जानाय जाते सुस्थ'खाय फायथं थांथं ओंखाय जोंनि प्रग्राम तो हफंगाय इंलाक एकटा निर्दिष्ट समयनि बिसिं ओंगै पाइनाय जाते मेला फायै जानि नग हिरक थांमानो melaka koidini bai khlaijak kamo मेला तो तिनि साबजान बागै नखलाय nini sini mung kai आं गागाय कलासिबक साबजुनालनि चेयार bo mung kai आं मं कबास देबबर do khamba हामबाय